आंहा नै थें जाबाय फैनोबा थाब फैफिन गसाइगावआव आइजो गोमादों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव सदर नोगोराव थानाय वार्ड नम्बर 4 नि जयनगर थागिबि दिबाकर ब्रह्मनि बिसि फेरि ब्रह्मआ 25 एप्रिलनिफ्राय गोमानानै दं। आइजोआ बै सानखालि गावारि खामानिनि थाखाय गावनि न'निफ्राय साननि समाव गसाइगाव हाथायाव थांदोंमोन, नाथाय न'आव फैफिनाखै। नखरनि सोद्रोमाफोरा नसुंसेनि सुबुंफोरजों लोगोसे खुरमा बाहागिफोरनि न'आव खौरां हरो, नाथाय जेबो गुमुर मोननाय जायाखै। बे जाथायनि सायाव फिसाय दिबाकर ब्रह्मआ 29 एप्रिल खालि गसाइगाव पुलिस थानायाव एजाहार होदोंमोन। नखरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों मानोना आइजोहा सासे फिसाजो आरो बिहाव लोमजानाय थासारियाव दं। फिसाय दिबाकर ब्रह्मआ गावनि बिसिखौ थाबैनो न'आव फैफिनो खावलायदों आरो सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला 8638 376 नम्बराव खौरां हरनो खावलायदों। आंहा नै थें जाबाय फैनोबा थाब फैफिन दं आंबो बेमारजों नुखादों आरो फिसौआबो असान्थि जाबाय थाब फैनोबा न'आवनो थाब फैफिन बिगुल दं आंबो बेमारजों नुखादों आरो फिसौआबो असान्थि जाबाय थाब फैनोबा न'आवनो थाब फैफिन बिगुल